आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ गराय हरनाय थाबाय दिनैनि आंनि भिडिअ जागोन आं दिनैहाय बरमायाव आदा जेम्सखौहाय लोगो हमनो फैदों ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम आदा जेम्सखौ लोगो हमनो नागिरदों आरो लोगोफोर जों दाहाय आदा जेम्सखौहाय लोगो मोनबाय आदा जेम्सआहाय गेरेजावहाय गावनि गारिखौ फाहामगासिनोमोन ओमफ्राय जों बेयावनो फैनानै लोगो हमफैबाय आरो हेल' लोगोफोर दिनै मबाइलनि बिगोमाया आंसो जादों ओमफ्राय नै जोङो जेम्स आगैखौ लोगो हमनो फैदों लोगोफोर ओमफ्राय नै खिजाबो खासे दङ केआर प्रडाक्सननि ओमफ्राय नै खिजाबो दङ ओमफ्राय नै उनखिजाबो दङ पुरा दिनै बरमायाव बेसेबा बुरजा हिनजावफोर लोगोफोर दा आं आदा जेम्सखौ लोगो मोनबाय माने गाव फरायनायजों लोगोसे मा फरायगासिनो दं ग्रेजुवेट जाबाय फरायनायजों लोगोसे प्लिज अननानै आंनि लोगो नोंथांमोन बा आं जायखौ सापर्ट खालामो अननानै बे सुमि रामसियारि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो आरो आंहा जेबो बुंनांगौ गैला आगोल आं नोंसोर दिनै बरमायाव गारि फाहामबाय थानायाव बेफोरबायदि आर'नाइसो राव गैला आगै आंहा बुंनो फरायनायजों लोगोसे आरो बेफोरबायदिनो मोजां खामानि मावलांबाय था आरो लोगोफोर अननानै प्लिज आं खेबसे बुंबावनोसै आगै सुमि रामसियारि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज अननानै जाहाथे नोंथांमोननि अननाय मोननानै आगैया जाहाथे गावबो ससियेल मिडियायाव जा मावनो देखायनो लुबैदों बेखौ माने मावलांनो हायो आं बेखौसो माने आसा खालामो जाहाथे गावनि गोसो गुदुं मावनो लानाय खामानिखौ ससियेल मिडियायाव मावना देखायनो हायो आरो लाजिनाङाखै मोजां खामानि मावनानै देखायनो जेबो लाजिनाङा लासै दावगालांबाय था नंगौना नङा जेबो गिनांगौ गैया लाजिनांगौ गैया जों गाज्रि खामानि मावनायसो लाजिनांगौ नोंनि मोजांखौ देखायनो जेबो लाजिनाङा लोगोफोर आरो आगै थेंक इउ आंनो आर'नाइ होनायनि थाखाय गोबावनि उनाव माने साननाय हनायफोरा जाफुङो ससियेल मिडियानि साननाय हनायफोरा नंगौना नङा लोगोसे गथ'फोरखौ एसेबां मेहनत खालामो गुबुननि फिसाखौ लानानै मान जिम्मेदारि लायो गथ'फोरखौ माने सहस नङा सासे गथ'खौ फुंनिफ्राय उन्दुनायनिफ्राय लानानै फरायनायनिफ्राय लानानै स्कुलाव दोनहैनायनिफ्राय लानानै बेनि रिजाल्टखौ मोजां खालामनाय सहस नङा गासै दायथ' लानानै थांनो गोनांनि नामा आरो